गोरबोजों मोजां मोननानै अनानै बे नानिनो आं दख'ना गांसे होनानै जाबाय नानि बेखौनो गानदो दे नानि दे ओमफ्राय नोङो नै गस्लाबो दङ नै ब्लाउसना प्लास्टिकना जिबोबाय नै गार लानानै नैबे जाबाय ब्लाउस नै बेंटलावहाय दख'ना बायदों आरो आङो बेखौ लाबाय दख'नाया ओमफ्राय बेखौ आं मोनसे खामानियाव बाहायगोन दा नोंथांमोना नुबाय थानांगोन जेब्लानाखि आं खाथियाव सहैयो होमब्लासो नोंथांमोननो बेखेवनानै होगोन बायदि आं मोनसे दखानदारावहाय दख'ना बायबाय आरोना बेंटलाव फानो ब्लाउस मोनसे लाबाय ओमफ्राय दख'ना मोनसे लाबाय बेनोसै आरो बे दखानदाराव दे हरदो दे सफैबाय नै बिसिनि सिथ्लाया बेनोसै बिनिफ्राय लानानै बिसिनि न' जाजोब्बाय गासिबो नै बिसोर जाबाय गासिबो बिसिनि न'सै आरो दा आं बिसिनि न'आव मोनफैथारबाय माने नों सिथ्लाबो सिबनो गोरों ने ओंखाम संनो रोङा रोङा ओंखाम संनो रोङा ओंख्रिबो संनो रोङा ए दे दे नानि नों आंखौ मा जायो आदा आदासो जायो दा आंखौ सिनाया सिनायो दा फैबाय थायो दे आं ने माथो नाम नोंनिलाय रंगिना ए ओमफ्राय टाइटेला बरगयारि नों लेखा फरायना फरायाखै नानि फरायाखै ए नोंनि मामि दंना गैया नोंनि मामि दंना गैया नोंनि आइ दंना गैया नोंनि आइया गैया मानो मा जादों नानि नोंनि आइया अ थैदोंना गोदो गोरलैयाव थैदों नों गोरलैयाव थैदों बिदिब्ला आं नैबे बिसिनि जायगायावनो सफैनो हाबाय खुलुमबाय आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोननिसिम आच्चा आं जिनाखि थांखि लादोंमोन बे थांखि लानायाव आं दिनै सफैनो हाबाय दा आं बे जायगायाव सफैबाय नै बेनो जाहैबाय बे आदैया बे जायगानि बेनिनो न'खरनि मानसि आरो बे गार्जेन आदैनो आदै मा गामि होननानै बुङो मुराफुर दाखिनियाव आच्चा बे गामिखौ माने मुराफुर दाखिनियाव होनोनो ओमफ्राय पस्ट अफिसालाय पस्ट अफिसा जाहैबाय रानिपुर गोग्लैयो माने बे चिरां जिल्लानि सिङाव थानाय माने पस्ट अफिस रानिपुर ओमफ्राय गामिया मुराफुर दाखिनगाव होननानै बुङो आं बे जायगायाव सफैनो हादों थाखाजरा बिसिडिसिनि आन्दारावहाय बे ओमफ्राय नोंनि जाहोना जाहैबाय आरोना बेथ' ओरै फैनानै नै बेथ' नैबे बे जाहैबाय ओरै फैनानै मा नाम नानि नोङो रंगिना टाइटेला गयारि आरोना आं दा बिनि न'खराव सफैनो हादों जाहैबाय आं बे बिनानावखौहाय मोजां मोननानै बा आं बे लामाजों थांलाय फैलाय खालामबाय थानाय जायो नालाय सम सम ओंखायनो बे बिनानावखौ मालाबा मालाबा नुलांबाय थायो आरो आं बे बिनानावखौ जाहैबाय आं सम सम बे लामाजों थांलाय फैलाय खालामबाय थानायाव आं बेखौ नुबाय थायो दा नुलाङो बिदिनो आं अनलाङो आरोना बेस्रा माने अन्थावथाव थाबाय थायो ओमफ्राय गाननाय जोमनायफ्राबो एसे माबा नुनायखाय आङो अननानैहाय दिनैहाय बे नानिनो मोनसे माने आङो दिनैहाय मोनसे अनसुंथाइ होफैदों आरोना बेनो जाहैबाय माने दख'ना गांसे माने ब्लाउस गांसे आं बेखौ लानानै फैदों आरोना खोनादों दा आदै बेयो माने बेथ' गोदोनिफ्रायनो बिदिनो माबा जाम्बि आरोना लेखा फरायदों फरायनाया लेखाथ' फरायदों एसे गोरा बावनो हाबनाय जाखायाखै सोलाबनाय जायाखै जेनेबा खय बोसोरसिम जाखो आदै 24 बोसोर जाबाय आच्चा बे नानिया जाहैबाय 24 बोसोर जाहैबायनो माने गोदो उन्दै समनिफ्रायनो बेबायदि अबस्थायाव दङ आरोना ओमफ्राय बिनि डकुमेन्ट्सफोर दंना गैया आदै जेबो डकुमेन्ट्स गैया बेनि थाखाय आधार कार्ड भटार कार्ड पेन कार्ड जेबो गैया बे डकुमेन्ट्स थायोब्ला बेफोरबायदि थाखाय माबा मोनसे सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननायबो हागौमोन आरोना दा डकुमेन्ट्सबो गैया जाहैबाय मा खालामबावनो सम दङ दाबो आदै डकुमेन्ट्सखौ बानायनो हागोन न'खराव साबेसे दं आदै नोंहा ओरैनो साबा दङ साबा दङ ओमफ्राय माखासेफ्रा फिसालाफ्रा बाहेरा दङ सासे गुबुन जाबाय सासे आबो बाव दिनै फैदों आच्चा बे आदैनि फिसाफ्रा दङ जाहैबाय साबासिम दङ माखासेफ्रा गुबुन जाबाय माखासेफ्रा दिनै ना मैया फैदों नानि बे नानि खाथियाव ओरै आच्चा नानि हो आं नोंखौ दिनै अननानै नोंखौ मोजां मोननानै नोंखौ अननाय जोबोद अनो आं नानि ना नोंनि थाखायहाय दिनैहाय नोङो गाननो थाखाय दख'ना लानानै फैदों नानि मिथिबाय दख'ना लाबाय माने जाम्बि मानसि रायलायनोथ' रोङो रोंनायालाय ओमफ्राय माखासे माबाफोरावहाय एसे सुबिदा जाहैबाय आरोना माथो होनबावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननानै मोजां मोननानैहाय माने बे नानिनोहाय दिनैहाय दख'ना गांसे माने ब्लाउस गांसे लानानै फैयो आरो बेंटल बाजारनिफ्राय लानानै फैदों आरो दिनैहाय आं होफैयो आरोना नोङो लेखा फरायनो गोसो दंना गैया गोसो गैया ओंखाम संनो रोङोना रोङा ओंखाम संनो रोङा ने आच्चा आंखौनो सिनायना सिनायनानै आंनिफ्राय फैबाय थायो नामा सम सम दा आं बिसिनावबो मालाबा जिरायफैनाय जायो आरोना बिदिनोसै आच्चा आदै नोङो बेथ' बेयाव एरियायावहाय संसारानो बेसेबां गोबाव जाखो बेयाव जाबाय 20 बोसोरसो थांबाय नोंदां 20 बोसोरसिम जाबाय बेयाव संसार जानानै माने आदैया बेयाव संसार जानानै 18 20 बेयाव बे गामियाव संसार जानानैहाय 18 20 बोसोरसिम जाबाय ने आदैया बहाथो मादैनि न'आलाय
गासागावआव थारमाने आदैनि न'आ माबाया जन्म जायगा थारमाने बे आदैनि जन्म जायगा जाहैबाय सान्तिपुर एरिया माने थुक्राझारनि आन्दाराव सिङाव थानाय थुक्राझारनि बिसिडिसियाव थानाय माने गासागाव गामियावहाय बियो जोनोम जादों आरो ओमफ्राय बेयाव दा रायजो जाफैनाया 18-20 बोसोरसिम जाहैबाय आरोना आदै आচ্ছা आदै बे नानिनि थाखाय माबा मोनसे खालामनो हायोमोनब्ला मोजांमोन डकुमेन्टस बानायनो हायोमोनब्ला नायनोसै बे बहुत जाहां-जाहांबा भटाराव थिखांनो ना माने भटाल' नङा माने आजिखालिथ' बेफोरबायदिनि थाखायहायबो लेंग्रा लेंग्रि खाना फुजा बेफोरबायदि जाम्बा जाम्बिफोर हारिनि थाखाय सरकाराबो अनसुंथाइ होयो नालाय बे अनसुंथायाबा मोनथों आरोना माने मोनसे मोननै जाबाय माने बिदिनो दा अरुण'दयनि मानि हाबलाबायगासिनो दं बेफोरखौ मोननो आसानि थाखायनो डकुमेन्टसखौ बानायनो जायखिजाया सरकारा फैया माने आं जायखिजाया सरकारा फैया आं बेखौ बुंनो थाङा आरोना बिपिएमआ फै इउपिएलआ फै बा बिजेपिआ फै कंग्रेसआ फै आं जेखिया बुंनो थाङा माने डकुमेन्टस हिसाबै नांथारगौ आरोना जेखियानो जा मानसिया माने पार्टिया जेखियानो फैया सरकार जेखियानो फैया माने डकुमेन्टस एरिफोरखौ नांथारगौ आरोना आजिखालि नोंहा जुदिबा डकुमेन्टस मोनसे गैयाब्ला सरकारनिफ्राय जेबो मोननांगौ मोन्थाय गैया आरोना बेनि थाखायनो दा बेफोरबायदि जेनेबा लेंग्रा खाना खुंजा बेफोरबायदि अनेक रोखोमाव मोनो आरोना बिदिनोसै होननानै आंनो आच्ছা नै नानिनोहाय आं दख'ना गांसे आंनि गोसो गोरबोजों मोजां मोननानै नैबे बिनानाव रंगिना बरगयारि दा नैबे गयारि आচ্ছা चिरां जिल्लानि सिङाव थानाय माने रानिपुर पस्ट अफिसनि सिङाव थाबोनाय ओमफ्राय मुराफारा दाखिनगाव मुराबुहुद दाखिनगावआवहाय माने सासे बिनानाव दङ आरोना बिनानावखौ लेंनाय जासिगोन आरो बेनि जाहैबाय रंगिना गयारि होननानै बुङो थारमाने बे आदैनि फिसाजो आच्ছা आदै नोंनिसो मा नाममोनलाय फुजा गयारि आच्ছা बे आदैनि नामा जाहैबाय फुजा गयारि आच्ছা बिनि बिमा बिफा दंना गैयामोन आदै बिमा दंमोन उन्दैयाव थैदों आच्ছা बिहा बिमा दंमोन उन्दैयाव थैदों ओमफ्राय दाना गोदान थारमाने गदायलांनाय जादों थारमाने बिहा बिमा दंमोन गोदो गावनि उन्दै समावनो फैदों आरो ओमफ्रायहाय दा बिदिनो सासे गदायलांनाय जादों आरोना होमब्ला बिदिनो जाबाय रायजोफोरनि सिगां फोरोंनानै होबाय नैब्ला आंनि गोसो गोरबोजों मोजां मोननानै अननानै बे नानिनो आं दख'ना गांसे नांजाबानानै बेखौनो गानदो नानि दे ओमफ्राय नोङो नै गस्लाबो दङ नै ब्लाउसना प्लास्टिकना जिबो बाहायनाय गारलानानै नैबे जाबाय ब्लाउसखौ खोबोथला बे गावनो थुनानै गानहासै गाननानै दे दख'ना गाननानै दख'नाखौलाय गानो दा नोंनि खानानै गानगोन हाबायाव बेरायबा गानगोन दे ओंखाम ओंख्रि संनो सोलोंजोबदों नानि दे एबारनिफ्राय ओंखाम ओंख्रि संनो सोलोंगोन ना सोलोङा रोंगा सोलोंथारदो दे सिथ्ला सिबनो गोरों ना दे खुलुमबाय बिदिनो रायजो नानि खुलुमदो दे खुलुमबाय होनना बुंहरदो दे बिसि जाला